समाज सिबियारि बिरखां बर' बिथाङा 15,000निबो बांसिन गावनि सापर्टारफोरखौ लानानै इपिपिएल हान्जायाव हाबफैबाय। इपिपिएल हान्जायाव हाबफैनानै बिथाङा दिनै इपिपिएल हान्जाखौ गोख्रों खालामफैबाय। जोंनि बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथांनि खामानिफोरखौ मोजां मोननानै आरो जोंनि इपिपिएल हान्जानि निति आदर्शखौ मोजां मोननानै बिथाङा दिनै रोजा रोजा सापर्टारफोरखौ लानानै जोंनि इपिपिएल हान्जायाव हाबफैबाय। बेनो फोरमान होयो जे दिनै जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव इपिपिएलनि अनगायै आरो गुबुन हान्जानि जेबो खामानि गैला। इपिपिएल हान्जायानो मोनसेल' हान्जा जाय रायजोनि हान्जा, बयजोंबो मोजां मोनजानाय हान्जा। बे हान्जायानो दिनैहाय गोजोन लाबोदों जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव। बे हान्जायानो जोंनो रायजो राजानो न्याय होदों। बे हान्जायानो सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 होदों। बे हान्जायानो अरुनदय होदों। बे हान्जायानो जोंनो हा होदों, अनसाय बिथांखि होदों, गियान सोरां होदों, बड'फा सुपार 50 मिशन खालामदों, आइ अनसाय बिथांखि खालामदों। बेबायदिनो जोबनो गैयै गरिब दुखियानि मोजांनि थाखाय हाबा मावनो बिथांखि लादों इपिपिएल हान्जाया। बेनि थाखायनो दिनै रोजा रोजा सुबुंफ्रा मेइनलि बिपिएफ, कंग्रेस आरो एआइइउडिएफ, आम आदमि पार्टी बेफोरनिफ्राय गासैबो नागारजोबनानै दिनै जोंनि इपिपिएल हान्जायाव जगदान जाफैजोब्बाय। बे पेनेलिस्ट जायफोरनि मुं फोसावदों बिथांमोननो आं गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय जासिबाय। जोंहा बिसायख'थिया जोंनि सुबुं दारा हादोरनि मोनसे फेस्टिभेल। बे फेस्टिभेलाव बयबो बाहागो लानांगौ। बयबो गाजा गोमजायै जोंहा बाहागो लानानै रंजा बाजा खुनु दावराव दावसि गैयाबालायनो बे बिसायख'थिखौ जों गेलेनो नाजानांगौ। आगोलनि दिन बायदि इपिएफनि समाव गावजों गाव बुलाय सोलाय खालामनाय, भट सिख'लायनाय, होसोलायनाय, दानथारलायनाय, देथारलायनाय, बुथारलायनाय बेबायदि खामानिखौ मावनाङा। बिथांमोना पेनेलिस्ट होदों, खुब मोजां जादों। बिथांमोना आं गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय होदों। बिथांमोना गेलेगोन, गेलेनायनि उनाव बिथांमोना डिप'जिटखौ गिदिंनानै मोनफिननाय नङा। जोङो सम जाबानो फोसावगोन। जेब्लानो जोंहा बिसायख'थिखौ फोसावगोन अब्लानो जोङो जोंनि बिजाथिखौबो फोसावगोन आरो फोसावब्ला नोंथांमोननो जों सिगां खिन्थाहरग्रोगोन। गिबियावनो मेडिया नोंथांमोननिसिम गोजोननाय जासिहरबाय जे दिनै जोबोद गोजोनथाव बाथ्रा जे दतमा ब्लकनि सिङाव थानाय सेरफांगुरि ओनसोलनि मानब सेवा संघनि आफादगिरि बिरखां बर'नि नेतृत्वआव दिनैहाय दतमा ब्लकनि आन्दाराव गासै बिपिएफ, आम आदमि पार्टी आरो मानब सेवा संघनि गासै 1500 दिनै कर्मकर्ताफ्रा दिनै जोंनि इउपिपिएल दलआव जगदान जाफैदों। दा बिथांमोनखौ जोङो इउपिपिएल राजनितिक दलआव दिनैनिफ्राय बरायनानै लाबाय आरो बेजोंनो लोगोसे जों मोनसे आसा खालायदों जे दतमा ओनसोलाव बा दतमा समस्ति हिसाबै दिनैनि जे मोनसे बारहावा, बे बारहावानि गेजेरजोंनो फैबाय थानाय दिनफोराव जोंनि बे दतमा समस्तिया मोनसे शक्तिशाली रुपाव जोङो गसंथानो हागोन आरो फैबाय थानाय मोनफ्रोमबो बिसायख'थिफ्राव जोङो जै जानो हानायनि मोनसे आसाखौ जों खालायनो हायो। दा दिनैहाय बावहाय इउपिपिएलनि निति आदर्शखौ मोजां मोननानै जाय बिथांमोनहा दिनै जोंनि पार्टियाव जगदान जादों बिथांमोनखौ जोङो इउपिपिएल परियालनि होननानै दिनैनिफ्राय गनायनानै लाबाय आरो बिथांमोनहाबो गाबोननिफ्रायनो जोंनि इउपिपिएलनि मोनफ्रोमबो खामानियाव आग भाग लानानै इउपिपिएल राजनितिक दलखौ शक्तिशाली खालायनो थाखाय बिथांमोनहाबो जान्थि खाफ्राबाय। दा बेनि थाखाय आङो दिनै जगदान जाग्रा साफ्रोमबो दिनैहाय जगदान जानाय बे बिथांमोनखौ जोङो क'क्राझार जिल्ला इउपिपिएलनि जानानै बिथांमोनखौ बरायनानै लानाय जाबाय।